हेलो फ्रेंड्स फरायबाय बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दं नोंथांमोनाथ' मिथिखागौ 10,000 मोनगोन 35,000 मोनगोन एबा 25,000 मोनगोन होननानै बेनो जाबाय नोंथांमोननि स्किमनि सायाव जायनिखि ग्रुपाव दङ SHG मेम्बार्सनि दा बे ग्रुपावसो मोनगोन ना सासेयाव मोनगोन बिनि सायाव A to Z डिटेल्सखौ लाबोदों मानोना साफा सानै गोनो गोथो जागासिनो दङ जे बेखौहाय बोरै मोननो हागोन आरो फर्म फिलआप खालामनाय भिडिअ नायखैबा डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ नोंथांमोना चेक खालाम भिडिअआव थांनानै अब्लानो गासिबो नायनानै नोंथांमोना बर' रावजोंबो लिरनो हागोन इंलिशजोंबो लिरनो हागोन दा लोन थाबा मोनगोन ना मोना दा बे रांखौ मोनगोन ना मोना गोबां गोनो गोथो जादों आरो खायसेया गिनाय दङ जे खायसेया लोन दङ आरो खायसेया होगासिनो दङ दा बेनि सायावनो डिटेल्सखौ नोंथांमोना बडो जब इनफो यूट्यूब चेनेलावहाय मोननो हागोन दा लोगोफोर बे जाबाय नोंथांमोना इन्टारेस्ट फ्रियावनो नोंथांमोना 35,000 मोनगोन नाथाय बोरै मोनगोन आरो बेसेबां हरनांगोन बिनि सायावबो डिटेल्सआ दङ दा बेखायनो जों थांग्रोनोसै माखासे डिटेल्सखौ नायनोसै जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम साख्रिनि लोगोसे नोंथांमोना गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्किमनि बागै आपडेटखौहाय नोंथांमोना मोननो हागोन दा आङो फाइनेन्स डिपार्टमेन्टनि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि स्किमनि डिटेल्सखौ होग्रोनोसै बे जाबाय आसामनि मुख्यमन्त्रि उद्यमित अभियान होननाय मोनसे स्किम दिहुनदों दा CM बिथाङा बेबादि मोनसे स्किम दिहुनदों जायफ्रानोखि ग्रुपाव दङ बिथांमोननो थांना थानो थाखाय बा माबा मोनसे खामानि मावनो थाखाय साफायाव 10,000 जागोन स' सासेयावनो जायफ्रा ग्रुपाव दङ मेम्बार बिथांमोननो सासेयावनो 10,000 फार्स्टआव 1 किस्ति बा फार्स्ट किस्ति हिसाबै होगोन आरो बे किस्ति मोननाय लोगो लोगो हमना ला बैसागु खाथियाव मोनहैयोबा हमना ला नोंथांमोना बेजोंहाय खामानि मावनांगोन स' खामानि मावबासो सेकेन्ड किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन आरो 22 नाम्बाराव नोंथांमोना आन्दायनाङा जे नोंथाङा बे 10,000खौ लानानै मा मावमारगोन ना फिसिनाय ना अमा फिसिनाय ना दाउ फिसिनाय अके दा बेखौहाय मावनानै देखायनांगोन आरो देखायबासो एप्रुभ जायोबा सेकेन्ड किस्ति 25,000खौ नोंथांमोना मोनगोन माने एकाउन्टआव सोना होगोन बा माबा मोनसे खालामनानै नोंथांमोना हरनाय जागोन स' बेखायनो नोंथांमोना गासै मोनगोन 35,000 अके स' सासेयावनो 35,000 मोनगोन फार्स्टआव 10,000 सेकेन्ड किस्तियाव 25,000 गासै 35,000 मोनबाय एन्ड बेनिफ्राय 35,000आव इन्टारेस्ट फ्रि नोंथांमोना बेंकनोहाय हरफिननांगोन बेनो जाबाय हमना ला 12,500 अके 12,500खौ नोंथांमोना इन्टारेस्ट होआलासे बेखौ हरफिननांगोन बाखि फैसाखौ आग्लायनायखौ नोंथांमोना मोनजोबसिगोन बे नोंथांनि जासिगोन स' बेखायनो जाहाथे फैसाखौ लानानै मोजां खामानियाव बाहायो जुदि रांखौ लानानै मोजां खामानियाव बाहायाबा नोंथांमोना लस जागोन आरो सुखुनांगोन बेखायनो जाहाथे मोजां खामानियाव बाहायो आरो थांना थानायाव जाहाथे नोंथांमोना मोजां खामानि मावनो हायो दा एप्लिकेसन फर्मेटआ बेबायदि नोंथांमोना मोनदों जे फार्स्टनि अपसनाव नोंनि नाम थागोन 1 नाम्बाराव नोंनि नाम SHG मेम्बार एबा नोंनि नाम सेकेन्डआव ग्रुपनि नाम अके एन्ड 3आवहाय ग्रुपावहाय मोनसे पासबुक थायो बेयाव मोनसे कड थायो MIS कड बेखौ नायना होदो एन्ड बेनिफ्राय फन नाम्बारखौ होदो एक्टिभ थानायखौ नोंखौ फन खालामगोन नांगौ समावहाय नाम्बार 5 हारियाव नोंथांमोना कास्टखौ होनांगोन अके स' कास्ट ST दङ बेनिफ्राय 6 नाम्बाराव नोंथांमोना न' होनांगोन एन्ड 7 नाम्बाराव न' होनांगोन जोंनि बर'फोरा 8 नाम्बाराव बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होथारनांगोन जाय बेंकआ एक्टिभ दङ बेनिफ्राय बेंक नामखौ होदो 9 नाम्बाराव 10 नाम्बाराव ब्रान्च नामखौ होदो 11 नाम्बाराव IFSC कड बेनिफ्राय 12आव नोंथांमोननि गामिखौ होदो 13 नाम्बाराव BCTC थाबाय एबा नोंथांमोननि पन्सायत नाम थाबाय ब्लकनि नाम थाबाय 14 नाम्बाराव एन्ड 15आव जिल्लानि नाम एबा डिस्ट्रिक्ट 16आव LAC नि नोंथांमोना डिटेल्सखौ होनांगोन जेरावनोखि LAC बेनिफ्राय भटार कार्ड नाम्बारखौ बेयाव होनांसिगोन आरो भटार कार्ड गैयाबा नोंथांमोनाहाय BO लेभेलजों रायज्लाय एबा नोंथांमोना ब्लक कोअर्डिनेटर थागोन एबा नोंथांमोननि नडेल अफिसार थायो बे फर्मखौ लाखिग्रा बिथांमोनावहाय आधार कार्ड होबा जागोन ना जाया बेखौ सोंबानो जाबाय देन जायफ्रा गैया अके एन्ड बेनिफ्राय C नाम्बाराव पलिं स्टेसन नेम जेराव भट होयो बेखौ होनांगोन एन्ड D नाम्बाराव नोंथांमोननि नाम्बार थायो पलिं स्टेसननि बेखौ होबानो जाबाय 17 नाम्बाराव साबेसे गथ' दङ बेखौहाय 3 4 जेसेबां दं होबानो जाबाय एन्ड 18 नाम्बाराव 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोरनि गेजेराव थांनाय हिन्जावसा दं नामा सोंदों दंबा येस होबानो जाबाय नोंथांमोनाहाय स्कुलाव फरायनाय देन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ 19 नाम्बारखौबो जाहाथे मोजां होना लायो देन बेनिफ्राय 20 नाम्बाराव जेब्ला अमृत बृक्ष आन्दलन दंफां गायनाय मोनसे जादोंमोन सिगाङावहाय बेनि फट'आ स' नोंथांमोना दंना गैया एबा बे दंफां थांना दंना गैया बेखौ सोंदों जुदि दङबा येस जुदि गैयाबा नोंथांमोनाहाय B नाम्बाराव स' नोंथांमोना नंगौ एबा नङा बेखौ जाहाथे मोजाङै नायना होयो जुदि गैयाबा एप्लिकेसन साबमिट खालामनाय समावहाय फट' खेबगोन होननानै एबा दंफां गायगोन होननानै बेयाव बुंनाय जादों बेखायनो नोंथांमोना बेखौहाय जायफ्रा गैयामोन स' नोंथांमोना थांना गैला अब्ला नोंथांमोना येस होनांगोन दानिया फैबाय गुबै कन्टेन्टआव गोबां गिजिगासिनो दङमोन जायफ्रानोखि 2021नि सिगां लन लादोंमोन हमना ला माइक्र' फाइनान्स अके एबा बेंकआव नाथाय सुखुवाखै नोंथांमोना बाउन्स जाबाय एबा सिबिला गाज्रि जाबाय अब्ला नोंथांमोना बे लनखौहाय मोननाय नङा अके बे स्किमखौ मोननाय नङा बेखायनो जुदि ओरैबायदि थानांगौ खायसे लादों नाथाय होगासिनो दङ अब्ला नोंथांमोना मोनगोन माने खनसेबो सिबिल डाउन जायाखै गाज्रि जायाखै नोंथांमोना हरगासिनो टाइम टु टाइम अब्ला मोनगोन जेबो प्रब्लेम गैया जुदि जायफ्रा होआखै बेंकआव नायबानो ओंखारखागोन जे नोंथाङा लनखौ हराखै होननानै माखासे डिटेल्सआ थाखायो स' बेखायनो मोननाय नङा थ' जायफ्रा एसेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय नाम्बार 22आव नोंथांमोननि मा फिसिगोन बेयाव लिरबानो जाबाय अके जेरै ना फिसिनाय दाउ फिसिनाय बा जिखुनु जाया खामानि मावनाय एन्ड बेयाव नोंनि नाम थाबाय फादार्स नेम मादार्स नेम थाबाय बेनिफ्राय डेट प्लेसखौ जाहाथे होयो बेनिफ्राय विटनेसफ्रा जाहाथे बेखौ होयो स' बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन
दा बेनोमोन नोंथांमोननि SHG ग्रुपआवहाय गोबां गोनो गोथो जादों सासेयाव मोनगोन ना ग्रुपआव मोनगोन स' सासेयावनो नोंथांमोना 10,000 मोनगोन एन्ड फट'खौ नोंथांमोना अमृत बृक्षा आन्दलनावहाय जि फट' जिअ'टेक खालामनाय दंमोन बेखौ जाहाथे बेयाव मोननै होयो स' मोननै होनांगोन आरो जुदि नोंथांना गैयाबा जेब्ला नोंथांमोना नांगौ एबा नांगौ होनना बुंदोंमोन जेब्ला स' बे फट' खेबनाया गोदानखौ खेबनानै नोंथांमोना जाहाथे बेखौ सिथाबना हरो स' बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्स भिडिअ नोंथांमोननि SRL नि थ्रुयै होनाय माखासे नोंथांमोननि स्किमनि सायाव डिटेल्स